मोनसे भिडिअ'आव बरायनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो लोगोफोरा गासिबो मोजाङैनो दङ। आंबो मोजाङैनो दं लोगोफोर। बिदिब्ला लोगोफोरा दिनैनि आंनि भिडिअ'खौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। नै बिखुनजोफोरा सिगां बारलि सिखा दङ बिराद बबेयाव भिडिअ'आव ना बारलि आरो बिमा सासेयैनो साथा देवानि बायदि साथा थुयै थुयै फैगासिनो बिखुनजोबाबो लोगो बायदिसो जायो जों लोगो बायदिसो हाय गाइस नुरा अननानै सापर्ट खालामना होदो साबस्क्राइब खालायना हो लाइक खालायना बिहामजोनि चेनेलखौ बारायो मोनजानायनि बिहामजोना मबाइलाबो बारा जाला मबाइल गंसे लायनो हायो खोमा बिबारखौ जा मोजां नुदों लोगोफोर नै बिबारखौ जा समायना नुखादों जा समायना नुखादों बाथ'आनो जाजोबो जोंहाना बिबारखौ नङाबाथ' बिबार थानायफोरा बिराद मोजां जाजोबसिगौ जा समायना नुखादों अखा हानायजों लोगोफोर नै बिबारखौ जा मोजां नुनाय गोजौआव जा समायना गोजा गोजानो जोंहानि बाथ'आनो भिन्दि फिथाइ जायो आथिंजों गाबथालायनानै जायो फिसिनाय बाथ' भिन्दि गोथां जाग्रा मिट्टु बिबार माखाखौ जाजोबो आरो बाथ'आनो जायै जायै लान्थ'थ' खालामबाय मिट्टु मिट्टु नै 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 मिट्टु ना जा जा ना जा भिन्दि गोथांखौनो जा नै मिट्टु ओइनो मिट्टु नै फुल सिङाव हाबलायबाय मिट्टु जा जा नै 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 ओइनो मिट्टु नै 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 इयाव गाखो उस नै नै बानलु फुलियाबो मोजां मोजां जाबोहांबाय बानलु फुलि न' सेर सेर गायनानै होदों ओंखाम गाबबाय कुकारा बिदि नेट सोंनानै होआबानो
दाउआ हाबजोबनानै एरलाजोबो फान्थावबो नै फांसेखौ मैया गायनानै होदोंमोन आं फान्थाव फुलिबो दं बिदि गायनानै दोनबा न'आवनो गायबा बायलायनाङा जायो आरो लोगोफोर मासेया नै माथाम आरो जोंहाना मावजिया ओमफ्राय बिमाया मावबा थांदों बिसोरो फिसाफोर इमानिया फिसा जि मोजां दे ओमफ्राय जोंहाना मावजिया ओंखाम गोजाखौ जाया बेदर नांगो सामफ्रामबो ना नांगो मिथाइ नांगो ओंखाम गोजाखौ जाखाया ओइ मासेया अलसिया लोगोफ्रा मावजि नांगौबा मासे लांफै मासे हरगोन जोंहा सनिबार हाथाय दिनै सनिबार बाजार बेयाव फानहैगोन जोंहा मोनायाव हमनानै दोनदों बिमाया माबा फानहैनोसै दाउ बारा जाथारबाय दाउला गोजा जि समायना समायना फाननोबो अनलायलाङो नै जि समायना समायना खानो ओबाय गाखोजोबनाया नारें बिफां गुदियाव जेनेबा दाउ नांगौबा लांफै ओइ सेरसेयाव 400नो सेरसेयाव 400 फानगोन ना जोंहा दाउखौ ओमफ्राय दाउआ दाउला गोजासो 400 नङा दालाय अ 450सोनो 1 किल'आव दाउला गोजासो नै मोजां मोजांथार दाउजोखौ फाननो हाया फिसा बारायनांगौ दाउजोखौ दाउला गोजा फानगोन नंगौ नामा जायनि दाउआ ओंखाम जाया आरो माइरं गोजासो जायो सोरनोबा नांगौबा लांफै बायनानै ओमफ्राय ओंख्रि लगायनाय ओंखामखौबा जायो जा